बिरनो गोसो जायो मेथाइ खनगिरि अल इंडिया रेडियो गुवाहाटी सेन्टारनि मेथाइ खनगिरि दिप्रमा दैमारिया ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दं। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय हालंबारि गामिनि समलेश्वर बर'नि बिसि दिप्रमा दैमारिया गोबाव समनिफ्रायनो ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै बि बरुवा केन्सार हस्पिटाल गुवाहाटीआव फाहामथाय लानांगासिनो दं। दिप्रमा दैमारिया रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै बेरामखौ फाहामथाय लानायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। रायजो राजा गोसो अनफावरि नोंथांमोननिफ्राय दिप्रमा दैमारिनि बेरामखौ नायनायाव जाय जेरै हायो राङारि अनसुंथाइ एबा मदद खालामनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। लोगोसे आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय दिप्रमा दैमारिनि ब्रेस्ट केन्सार बेराम नायनायाव मदद मोननो हास्थायदों। रांनि अनसुंथाइ होनो एकाउन्ट नम्बर 311517478823 IFC SBIN 00104113 आरो मबाइल नम्बर 6001989090 आव खौरां लानो हागोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो आरज गाबनायजों थाबाय। जोंनि बिहामजो दिप्रमा दैमारिया बिथाङा रेडिअ आर्टिस्टमोन। बिथाङा गोबां दिननिफ्राय केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङ। दिनैसिम मोजां जानायनि राहा लामासिम सफैयाखै। ओंखायनो नोंथांमोननि अर्थात रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जेन जेरैखि हायो एसे जोंनि नैबे बेराम जानाय नखरसिम बेरामखौ नायनो थाखाय बा फाहामनो थाखाय अनसुंथाइ मोनगोन होननानै बा बावहरगोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय। दा ओरै बि बरुवा गुवाहाटी केन्सार मेडिकेलाव दङ। बिथाङा जुजिगासिनो दङ बेरामजोंनो, मोजां हामनो थाखाय नाजागासिनो दङ। ओंखायनो आं रायजो राजानिसिम आं अनसुंथाइ आरो मदद बिनानै आंनि आरज गाबनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।